आसामनि जेरैथिंबो फैगौ विधानसभा बिसायख'थिनि थाखाय साखाफारा जानायखौ नुनो मोन्दों। सोलिफुबाय थानाय एसेम्ब्लिनि समफारिया जोबनाय लोगो लोगो बयनिबो मेगना गोदान दिल्लीनि फारसे नोजोर होदों। गुवाहाटीआव सानथामनि माराथन नायसंनायनि उनाव भारतनि बिसायख'थि आय'गआ मोनसे गोनांथार बिथोनजों राजथावनियाव गिदिंबोफिनदों। जोंनि हादोरसानि देरसिन फोरबो बैसागुखौ गोहोम खोख्लैयालासे बिसायख'थिनि अक्ट'खौ माबोरै थि खालामनानै मोनसे गोजौ थाखोनि बिसायख'थि खुंनो बेनि सायाव लाहार फाहार जादों। चिफ इलेक्शन कमिशनार ग्यानेश कुमारा आसामनि थागिरिफोरनो मोनसे खौरां हरदों दि आसामनि भट आरो आसामनि हारिमु मोन्नैबो बेसेन गोनां। गाहाय राजखान्थि दोलोफोरजों लोगो हमनायनि उनाव आय'गआ मिथिहोयो दि 2026 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थिनि खालारफोरखौ रंजालि बैसागुखौ जौसिन गोनांथि होनानै थि खालामनाय जागोन। बिजेपिनिफ्राय लानानै कंग्रेस आरो एआइइउडिएफ सिम मोनफ्रोमबो दोलोआ बिसायख'थि फोसावदिंनायखौ एप्रिल दाननि गेजेर समनि सिगां फोजोबनो थाखाय इसिआइखौ खावलायदों। गिबि मन्थ्रि बिथाङा गावनो रोगाथाइ जेंनानि सायाव नोजोर होनानै बुङो दि बिसायख'थि बुथफोरनि थाखाय आरो गासै रायजोआवनो रोजा रोजा बैसागु फालिगिरिफोरखौ रैखाथि होनो थाखाय रैखाथि हान्जानि गोनांथि जागोन। बांसिन राजखान्थि दोलोफोरानो आय'गखौ मोनसे खोन्दो एबा बांसिनै मोननै खोन्दोआव बिसायख'थिखौ खुंनो थाखाय खावलायदों। गासै 2.49 कौटि भट होगिरिफोरनि फारिलाइखौ नोजोर होनानै जोबथा भटार फारिलाइखौ फोसावनायजों लोगोसे बिसायख'थि आइसिआइआ दा दिल्लीनिफ्राय रैखाथि बिथिंखौ बिजिरगासिनो दं। बिसायख'थिनि जोबथा फोसावथाया मार्च दाननि गिबि सप्तायाव गोग्लैगोन होनना साननाय जादों, जायनि उनाव मडेल कड अफ कन्डाक्टआ गोहोम गोग्लैगोन।